एसां खस्थ' खालामनानै बड'लेण्डखौ सोरजिनानै सेक्रेटारि अफिस मोनबाय, बड'लेण्ड मोनबाय, बिटिसि मोनबाय, थेवब्लाबो जोङो फैसा होयै खामानि मावनांगौ जायो। हाजार हाजार थफ्ला फैसा होयो, जायनि थाखाय जोंनि हाफोरा गुबुननि हायाव थांबाय थादों आरो बेफोरबो मोनसे जाहोन आरो थाइसे फैसा सिंगेल सारेना फैसा होयो। सोरबाफोर जुदि सानि नामाव फैसा बियोना बे मानसिया दालु आलुफात जानांगोन आरो। ओरैबायदि हामा डिपार्टमेन्ट बर'नि बे सेक्रेटारि अफिसाव सानैसो ओरैबायदि गुन्डा टेक्स लाग्रा दोङो ना। सोरबाफोर खालामजायोबा बेबायदि फैसा बियोबा आं बुंदो थार्ड फ्ल'रनिफ्राय जेरबे हमनानै सुस्राय ग्राउन्ड फ्ल'राव लासो लाबो, रावबो एख' खालामनो हाया। ओमफ्राय एन्टि कारापसननो जल्दि लोगो बुंखा सोर बर' सोर अफिसार बे जाग्रा। सार इएमनो फैसा होनांगोन, सारनो फैसा होनांगोन होननानै बुंबावलायोब्रा। ओरैबायदि हामा डिपार्टमेन्ट। सारा जोंनि बर'नि हाया ओरैबायदि हामा पजिसनाव दङ। गुबुनफोरा फैसा होयोना, बांगाल सिमसा बाङालिफोरा ओरै फैसा गारनानै माबायो। जोंनि माबायालाय एडभान्स आगोलबाबो बिसोर दाबनानै जाय मानसिया फैसा होदोंना बिसोरखौ जल्दि खालामो आरो। नै दाखालि उदालगुरियावबो आंनिखौ बिदि खालामदों। आं एडभान्स होदो, आंनिखौ बुंबाय आमुक थारिखआव फाय। जाय मानसि फैसा टिकेट लायो माबादों आरो मेगनसो टिकेट लायना जागोन आरो बेबायदि आरो फैसा होयो आरो हाजार थफ्ला फैसा होयो, जायनि थाखाय जोंनि हाफोरा गुबुननि हायाव थांबाय थादों आरो बेफोरबो मोनसे जाहोन आरो ना। दा मा होननानै बुंनो आरो सोरबाफोर जायोबा डाइरेक्ट सोबाखा आरो थार्ड फ्ल'रनिफ्राय ग्राउन्ड फ्ल'राव लासो जेरबा हमनानै सुस्राय लाना फैयो आरो। गावनि दालालफोराथ' ओरैबायदि दालालगिरि दङ मा होननानै बुंगोन आरो बुंनो नांलासै आरो दुखु नाङो आरो बेफोरबायदि माबाखौ। एसां खस्थ' खालामनानै बड'लेण्डखौ सोरजिनानै सेक्रेटारि अफिस मोनबाय, बड'लेण्ड मोनबाय, बिटिसि मोनबाय, थेवब्लाबो जोङो फैसा होयै खामानि मावनांगौ जायोबा मा जागोन नों। दा दुखु नाङो आरो फैसा होयै होसेम होनानै जुदि गावनि जायगायावनो जुदि बेबायदि होनांगौ जायोबा। खिन्थु आउट अफ बिटिसि आं नुदों, आउट अफ बिटिसि जेरै तेजपुर, गुवाहाटि, जेरै कामरुपफोर बायदियाव थाइसे फैसा सिंगेल सारेना फैसा होयो। सोरबाफोर जुदि सानि नामाव फैसा बियोना बे मानसिया दालु आलुफात जानांगोन आरो। ओरैबायदि आउट अफ बिटिआव सारेना फैसा नाङा, खिन्थु जोंनि बिटिसिआव ओरैबायदि फैसा जायो नङा, बुंनो नाङा आरो। दा दुखु नाङो आरो जे एसेनोसै नोंथांमोना जुदि नोंथांमोननि बेलायाव बिदि फैसा लाजादों ना लाजायाखै, खिन्थु आंनि बेलायाव फैसा लाजादों आरो ना। मानसिफोरखौ बुंला आङो, दालालाबो जासे जानानै पियन अफिसार क्लार्कफोरा जाय जासे 2 गथा 1 लेसा हायाव आं 51,000 फैसा थांदों आङो। फैसा खरस खालामनानै थाङो। दिनै सार गैया, आमुक गैया, साननै सानथामबाबो थानानै हटेलाव थासे थानानैबो खामानि जाबोआ ओरैबायदि आरो ना। बे जाबाय क'क्राझार बिटिसि सेक्टराव बेबायदि जायो आरो। स' नोंथांमोननि बेलायाव जादोंना जायाखै नोंथांमोना मिथिगौ, खिन्थु आंनि बेलायाव बिदि जादों आरो। स' भिडिअखौ आङो दुखु मोननानै बनायदों आङो, जे गावगायनि हायावबो गावगायनि बड'लेण्ड मोननानैबो जे फैसा होसोम जुदि बेबायदि गावगायनि हाखौ ट्रेन्सफार थांनायावबो बिदि फैसा होनांगौ जायोबा बिराद बेनोसै दुखुसिन खोथा गैया आरो। स' गाहाम नांबाय जिथुनिखि आं कागजखौलाय मोनबाय मोननायालाय, खिन्थु फैसा बिराद जाबाय आरो फैसा बिराद थांबाय, बेयाव दुखु थाबाय आरो आंहा। आगोलनि जिथुनिखि फेरेंगा सार दङमोन ना, बे समाव एसे उदालगुरि साइडनि मानसिफोरखौ एसे गुरुत्व होयोमोन आरो बिथाङा, जोबोद गोजाननि खस्थ' खालामना फैयो। खिन्थु दानि माबाया अफिसावनो एसेबां बारा थाबांनो नागिरा आरो आंनि लकेलनिनो जायगानि जिथु खैराबारिनि जिथुनिखि बे लेन्ड रिभिनिउनि जिथु इएम अफिसाव थाबाङा आरो। एसे दुखु नाङो आरो बहुत खस्थ' जानांगौ जायो जोंनि उदालगुरि साइडनि मानसिफोरा। स' नोंथांमोना जुदि बिदिनो खालामदोंना जायाखै, फैसा थांदोंना थाङाखै मिथिगा, आंनि बेलायाव बिराद फैसा थांबाय आरो। फाइनालि आं मोनबाय मोननायालाय कागजखौ नाया,
दाखालि 4 आगस्टआव मोनदों आं एकदम लास्ट 4 आगस्टआव फाइनालि बे गिटखौ मोनबाय आरो नै आरो बेखौ खालामदोंमोन आङो डिसेम्बर 25 डिसेम्बराव खालामदोंमोन आङो बे फाइलिंखौ खालामै नै दासो मोनबाय आरो ओरैबायदि मोनसे रागा जोंखांदोंमोन आं सारा थार्ड फ्ल'रनिफ्राय जेरबायाव हमनानै सुस्राय लामनानै सारा ग्राउन्ड फ्ल'राव लासै लामनो इसा जादोंमोन आं बेबायदि सालाय इमान फैसा जाग्रा 2 कथा 1 लेसा हा दिग खालामनो थांनायाव जुदि 51,000 फैसा होनांगौ जायो होमबा बे गरिब गुन्द्राफोरा जुदिनोखि हाजिरा मावना जाग्रा थेला आला मावना जाग्रा रिक्सा बोना जाग्रा मानसिफोरा बेबायदि बिदाया बिफंफोरनि नाम खालामनो गोनां जायोबा दिग खालामनो गोनां जायोबा हागोन ना बिसोरबायदि मानसिया 2 कथाखौल' अक्ट'पास टाइपनि मोनसे गुन्डा टेक्स लाग्रा दङ ना सेक्रेटारि अफिसावबो भिकारि बायदि सानैसो 4 ग्रेडनिफ्राय लानानै क्लार्कनिफ्राय लानानै अफिसारसिम फैसा जाग्रा फैसा बिग्रा सारनोबो नांगौ आमुकनोबो नांगौ होननानै फैसा जाग्रा भिडिअ लानानै फैदों आंनि अभिगता जिथुनिखि बे हानि सायाव रिभिनिउ बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसाव जे रिभिनिउ डिपार्टमेन्टआव ओरैबायदि मोनसे खेलिमेलि माबायदि खेलिमेलि आं बेनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलां नोंथांमोननि बेलायाव जादों ना जायाखै मिथिया दा आंनि बेलायाव जादों आरो बे फाइलिं बेखौ कमप्लिट जानायाव लासै 51,000 फैसा थांदों आरो आङो बोरै थांखो आं नोंथांमोननो फारि खोन्थालाङो खुलुमबाय गिफ्ट डिड खालामनायनि मोनसे फाइनाल रिपर्ट आरो आं मोनबाय बेनि सायाव अभिगता सेक्रेटारि अफिसाव माबायदि हरिसिंगा सार्कल अफिसनिफ्राय लानानै उदालगुरिखौ लानानै क'क्राझार सेक्रेटारि अफिससिम बेनि आंनि मोननाय अभिगता बेनि सायाव आं मोननैसो बुंनो नागिरदों फाइनालि आङो कागजखौ मोनबाय 4 आगस्ट खालि आं मोनदों 4 आगस्ट खालि आरो बेखौ फाइलिं खालामदोंमोन हरिसिंगा सार्कल अफिसाव थांनाय बोसोरनि 2025 जुलाइ मान्थआवनो आङो फाइलिं खालामनाय बेखौ सार्कल अफिसा ओरैबायदि डिले खालामबाय लेट खालामै बिसोरो 12 डिसेम्बरावसो बिसोरो क'क्राझाराव हरदों आरो क'क्राझारनिफ्राय खेलिमेलि बोसोरसे जाहांनि उनाव 4 आगस्टआव मोनबाय आङो हिन्जावनि नामाव खालामनाय मोनसे डिड बियो गिफ्ट डिड हानि गिफ्ट आरो हिन्जावनि नामाव खालामदोंमोन आङो करिमान बोसोरसे जाहां मोनदों आरो बिटिसिनि जुदिनोखि सेक्रेटारि अफिसाव ओरैबायदि मोनसे गुन्डा टेक्स सोलियोना गुन्डा टेक्स होनांगोन कारन मानो होननानै बुङोब्ला 4 ग्रेडआव मावनाय आरो बेनिफ्राय बे 4 ग्रेडआव मावनाय आरो ओमफ्राय बे माबा क्लार्कफ्रा ओरैबायदि फैसा जायो पियनना बिथिंनिफ्राय बे फाइलनि 9टा टेबोल गिदिंनो गोनां जायोथ' बे टेबोलनिफ्राय बे टेबोलाव लांनायावनो साहा लोंनो सारा भिकारि बायदि ओरैबायदि फैसा बियो बिसोरो जे साहा लोंनो फैसा गालां आमुक खालामनो फैसा गालां 1 लेसा हाखौ डिड होनायाव हिन्जावनि नामाव डिड होनायाव 51,000 थांदों आरो ना बे 51,000आ बोरै थांखो होननानै बुङोब्ला सेक्रेटारि अफिसाव बे हानि खामानिनि थाखाय जेब्ला थाङो दिनै EM गैया सोरबा अफिसार गैया ओरैबायदि मोनसे माबा जायोना हटेलाव थादो ओंखाम जादो हटेल भारा खामै थादो बिदिनो ओरैबायदि सानसेयाव जाया आरो ओमफ्राय बे सानैसो पियन दङ ना क्लार्कफोर ओरैबायदि बिसोरो दरमा मोनो ना मोना बिसोर भिकारि बायदि फैसा बिना लाखियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हेन्ड बायदिनि मानसिफोरा थांनानै ओरैबायदि खस्थ' जानो गोनां जायो साफार खालामनो गोनां जायो बिसोर मिथिया आरो आं बुंनांगोन जे जायखिजाया गभर्नमेन्टआनो जायाथों मानो UPPL सरकारनियावनो जा BPM सरकारावनो जा सानैसो ओरैबायदि बेयाव मावग्रा सानैसो रिभिनिउ डिपार्टमेन्टआव जिथुनाखि रिभिनिउ ब्रान्सआव खामानि मावग्रा सानैसो क्लार्क आरो पियनफोर दङ ओरैबायदि भिकारि हेन्डसाप फैसा बिनानै जायो खामानि मावग्राफोरनिफ्राय बिदिब्ला बै जाग्रा थेला आला मानसिफोरा जुदि डिड खालामनो गोनां जायोबा फैसा गैयि मानसिफोरा माबायदि खालामगोन नोंसोर सानना नायलाय आं खिन्थु बेबायदि खालामजादों आरो ना फैसा बिजादों सारनो होनांगौ आमुकनो होनांगौ फैसा नांगोन ओरैबायदि डिमान्ड आरो क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरि बे माबा डिस्ट्रिक्ट कर्टआव लासै ओरैबायदि
फैसा जाग्रा दोङो जोंनि बर'फोर सानैसो मानसि दोङो ना सेक्रेटारि अफिसाव मावग्रा सानैसो भिखारिफोर दोङो ओरैबायदि भिखारि होननानै बुंनांगोन आरो फैसा नङाबानो जाया आरो ना रेभिनिउ सार्कोल रेभिनिउफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय गाव गावनि उन डिसि अफिसाव लासै ओरैबायदि माबा दोङो मा होननानै बुंनांगोन आरो ओरैबायदि हामा बे रेभिनिउ डिपार्टमेन्टआव ओरैबायदि फैसा जाग्रा दोङो खुद जोंनि बर' मानसिफोरानो दंबावो आरो ओरैबायदि मानसि गुबुन हारियाथ' दंबावनोसै